गिबियावनो आफा इसोरा हामबाय होनजाथों, सफैनो हानाय साफ्रोमखौबो बियो बोर होथों। नोंथांमोनजों जोंजों दिनै परिचय, जोंनि धोरोम फालिनाया बिदिजोंसो जय। नोंथांमोना नाजावबाय जोंखौ आलासि, जाबाय जोंबो गोसोजों इनायनो खुसि। आसा खालामदों नोंथांमोना मोजांथार रादाब, खोन्थानायाव गोरोन्थिखौ अन्नानै दाबोराब। मण्डलीयावबो थाखायो मोजां आरो गाज्रि, बेबादि मानसिफोरखौ बानजायनांगौ फारि। दिन्थिलांगोन रोजाबनायजों गोबां फावथिना, रोजाबनाय आरो दिन्थिनायावल' गोसो होदोना। मावनानै थानाय पापफोरखौ जिउआव गोसोखां, सानखांनानै इसोरनियाव गोसोजों गाबखां। क्षमा होगोन इसोरा बयनिबो पापखौ, जोबनाय सानाव ख्रीष्टआबो नाजावगोन जिउखौ। बेनिखायनो बयखौबो बुङो लोगोफोर, जोहोलाव सिख्ला दावगालांदो लोंहोर लोंहोर। दिनै गाबोन बोथोराबो मोजां नंजोबले, पाप हाबा मावनानै थाब्ला इसोरा अननायबो नंले। गले गले खोथायो बाइबेलनि बाथ्रा, जुजिनानै थाबायसिनो खायथ्रा खायथ्रा। नुनायावलाय बुरजाथार जोहोलाव सिख्लाफोर, गोसो गुदुं मावग्राफोर साबसे दङ सोर? मोजां हाबा मावग्राफ्रा होजागोन सनमान, गाज्रि हाबा मावग्राफ्रा जायो अपमान। गोसो मोदोम जिउ होनानै धोरोम फालिदो, गावनि मावनाय फोथायनायाव साबधान जादो। बानजायग्राफोरनि बानजायनायखौ गोसोआव लादो, गुवार लामायाव थाबायनायखौ जालदाब नागारदो। मण्डली मानियावनो दङ जोहोलाव सिख्लाफोर, थाबायथिना दिन्थिलांदो लोंहोर लोंहोर। जे मण्डलीनि जोहोलाव सिख्लाफ्रा उन्दुनानै थागोन, देरबोगौ फिरिनि गथ'फ्रा सर्बनाश जागोन। मण्डली लुखांनांगौ बिबाना जोहोलाव सिख्लानि, मावलांनांगौ हाबायाव जान्जि खाफ्रादोनि। मोजां हाबा मावग्रा जोहोलावनि गोसोआ गुदुं, मावनो गोनां हाबा मावि जोहोलावनि गोसोआ सावद्लुन। गोथाव गोथाव खुगाया जानो लुबैयो, मोजां मोजां मेगनाबो नायनो लुबैयो। टाउन सहर बेरायनानै नायबायबायो सार्केस, बिदिजोंनो खालामना लाबाय गावनि जिउखौ सेस। गुवार लामायाव थाबायग्रानि गोसोआ दुथां, धोरोम लामायाव थाबायनोब्ला बिनि गोसोआ गोथां। टाउन सहर बेरायनायाव सौलाबायगोन ब्ला ब्ला, खुलुमफैगोन गोथार न'आव बोसोरसेयाव खनसेल' गुरब्ला। दिनै आङो खन्थाइजों सोंखारिनाय जाबाय, जानो हागौ मानसिफ्रा आंखौ बोराबबाय। खावलायो आं खन्थाइजोंनो क्षमा खालामदो, गावबा गावनि गोसोजोंनो बिजिरनानै लादो। दहा खननाय आयदाया एसेयावनो थाथों, जोबनायावहाय बयजोंबो लायो गोजोनथों। जोङो बयबो सानफ्रोमबो बाथिखौ लागाय, खोमसियावहाय लोगोफोर रावबो दाथाबाय। बाथियाखौ सावाब्ला स्रां जानाय नङा, खोमसियावहाय थाबायनो रावबो हानाय नङा। बेनिखायनो जोङो बयबो बाथिखौ सावदो, खोमसियावहाय थाबायनो स्रां खालामदो। खोमसियावहाय थाबायलांब्ला मेगना नुवा, बबे जायगायाव मा दं बेखौ मिथिया। खोमसि जायगायाव थाबायनो मानसिफ्रा गियो, सैतानफ्राबो बेखौनो जिउआव सिगियो। खोमसियावहाय थाबायब्ला लामा गोमागोन, बोरैबाब्ला हाखरावसो थब्र' गब्र'गोन। बेनिखायनो बाथिया बयनोबो नांगौ, धोरोमखौबो खुलुमनो बाइबेला नांगौ। बाइबेलखौ फरायोब्ला गोजोननाय मोनगोन, बाथियाखौ सावोब्ला लामाखौ नुगोन। जिउनि थाखाय बाइबेला बयनोबो नांगौ, बाथिखौबो सावनोब्ला थाव सलथा नांगौ। खोमसियावबो नुहैयो बाथिया लामा, जिउनि थाखाय ख्रीष्टआबो सोरगोनि लामा। ख्रीष्टनि लामायाखौ नागारनो नांले, बाथियाखौ सावाब्ला थानोबो नांले। इसोराबो सानखांनो मेलेमफोर होदों, बाइबेलखौबो फरायनो मेलेमफोर होदों।
मेगनफोरजों नोजोर होनानै मोजां थाबायदो, धोरोमखौबो गोसो होनानै मोजां खुलुमदो, नङाब्लालाय मोदाया जुलुम खालामगोन, मोदोमखौबो जिउखौबो सिमरिनानै होगोन। बिसार दिनाव जिसुआ जेब्ला फैफिनगोन, बे समाव मानसिफ्रा अमासि जागोन। बेनिखायनो जिउनि थाखाय थाम-थिम जाखादो, गावनि जिउखौ गोथारै दोननानै लाखादो। मानसिफ्रालाय सानदोंगोन लोगो लाहैगोन, जिसुआबो मानसिफोरनि जिउखौ सिनायगोन। जिसुआबो फैनानै नामखौ गाबज्रिगोन, गोथारफोरखौ जिसुआ सायख'नानै लांगोन। गोथारफोरखौ जिसुआ गावजों लांफागोन, रंजा-बाजा जिसुजों सोरगोआव थांगोन। सोरगोआव लांजानायफ्रा रंजानो मोनगोन, गालांजानाय मानसिफ्रा बिखा खामनांगोन। बिखा खामनानै गाबब्लाबो गथारनाय नंले, नोरखोनिफ्राय बासायगोना रावबो गैथारले। पाप मावनाय मानसिफ्रा अराव गारजादो, बिखा सौना नोरखोआव गाबख्रावबाय थादो। बिसार दिननि बाथ्राखौ बिदिनो लिरबाय, जानो हागौ मानसिफ्रा गोसोआव लाबाय। आंनि बुंनाय बाथ्राखौ दुखु दामोनसै, जोबनायावहाय नोंसोरनियाव क्षमाखौ लासै।